होगासिनो लोगोफोर जोंनिया नै पार्टि जानायनि दा हरनि जानाय दै बेयो नैबे जागोन बिलाहि आलु ना टमेट'जों बेनिफ्राय आरो नैबे जाबाय नै ना गोरान बाथोन बेनिफ्राय आरो दाउ बेदर अमा बेदर दङ बेनिफ्राय आरो नैथिंनो बिखा हांदों बेनिफ्राय नैबे जाबाय दाउनि सपारि दै लोगोफोर लुबैनाङा बेखौ ओमफ्राय जोंहा जानायनि थाखाय अमा बेदर आरो दाउ बेदर दंखायो ओमफ्राय सपारिखौ जोङो नैबेयाव संबाय आरो दायो नोंथांमोना लुबैनाङा दै लोगोफोर बुंखाबाय माने हबा होनना बुङोब्लाथ' आरो मिथिखायो हबायाव जोङो बेयाव थाफैनायजों लोगोसे जोंहा जानाय बेयावनो गासिबो जाजोबो आरोना माने बिस्थिबार मोनाबिलिनिफ्राय रबिबार मोनाबिलिसिम जागोन आरो दिनै शुक्रुबार मोनाबिलि दै सेकेन्ड दे मोनाबिलि प्रग्रामा जाबाय थादों जोबाखै दासिमबो आरो खमसे खम जोंहा दिनै जानायाव मानसिफोरा जानो हागौ 100सो जानो हागौ ने कानसन 100सो जानो हागौ आरोना आं एसे दिन्थिलांनो नाजागोन लोगोफोर बेसेबां जोंनि गलमानि सोद्रोमाफ्रा दिनै बाहागो लाफैदों एसे दिन्थिनो नाजागोन आरो दा जानायनि हाबाफारिखौ दायो जोंहा संनाय खावनाया जाजोब्बाय मोनजोबखाबाय दालि सबजि बेनिफ्राय दाउ बेदर अमा बेदर बेनिफ्राय आरो मा होनना बुङो सबजि ओमफ्राय मा होनना बुङो दाउ अमा जायैनि थाखाय ना बनायखादों बेनिफ्राय नैबे जाहैबाय जोंहा दाउनि सपारि दै लोगोफोर लुबैनाङा नोंथांमोना बेखौ मोनजाया दे नायलांबाय था दिन्थिलांबाय थागोन जोंहा नै हबानि खामानि मावग्राफ्रा नै बिथांमोनानो दै मैखोमै मावगासिनो मिथिंगा पुतुल दङ बिमल दा दङ आरो गाबोन साननिखौ जोंहा संगोन मा होनना बुङो जोङो माने देग्लाय बोसोराव सिस्टेमखौ एसे सोलायना होनाय जादों दै लोगोफोर मानो होनना बुङोब्ला साननि जानायनि संनायखौ माने जोंहा ग्रुप दङ नालाय मोनबा ग्रुपाव दिनै शुक्रुबार खालि एसे मानसि खम जायो होननानै मोनसे ग्रुपखौ होबाय बेनिफ्राय आरो सुनिबार खालि मोननै ग्रुपखौ होदों आरो रबिबार खालि मोननै ग्रुपखौ होदों जायफोरा बे दिनाव गोग्लैदों नोंथांमोना गोसोखांनानै फैदो गाव गावनि खामानिखौ मावफैदो आरोना फोरबोनि गौरबनि थाखायसो मावफैनाय जागोन दे लोगोफोर नोंथांमोना फैनानै मावफैयोब्ला खिन्थु नोंथांमोना बेखौ अबायध' खालामोब्ला जानाय नङा मानो होनना बुङोब्ला बिबान होखाबाय जिहेथु रोंबाबो रोङाबाबो बे ग्रुपनि मानसिफोरा फैनानै बाहागो लाफैनांगोन आरोना जायफ्रा हायो सोरहाबा जुदि न'आव उसुबिदा जाथारदोंबा बे आलादा खोथा आङो बेखौ नोंथांमोनखौ बयखौबो गुरैयै खावलायबाय दे लोगोफोर नायलांबाय था आङो दिन्थिलांबाय थानो नाजागोन जोंनि नैबे 111थि बोसोरारि जथुम्मानि जि जोंनि गलमा मण्डलिनि जानाय हाबाफारि बेखौ आङो दिन्थिनो नाजागोन दे लोगोफोर दिनैथ' आङो सार्चनि भिडिअ लाबोनो हाला लोगोफोर नोंथांमोननो मानो होनना बुङोब्ला आं संनाय खावनायावनो बेस्थ' जानानै थाबाय गाबोनो आङो नोंथांमोननो गिर्जानि जि हाबाफारि बेखौ गुवारै दिन्थिनो नाजागोन आरो दै लोगोफोर जानायनि सम जाबाय दायो मोनानि जानाय नै जोङो थारमाने खामानि मावग्रा गैयैनि थाखाय थारमाने नैबिदि सिस्टेमाव जों नायनाय नैबिदि सिस्टेम खालामनाय जाबाय आरो ना मानो होनना बुङोब्ला गोबां माने मा होनना बुङो मावग्रा खम थारमाने जोंनियाव जाग्राया बारा आरोना बेनि थाखाय थारमाने जोङो नैबिदि मा होनना बुङो बुफे सिस्टेमाव बनायनानै होनाय जाबाय आरोना लोगोफोर जानो थाखाय जोंहा नै बिथिं लाइन जागासिनो माने जोंहा जानायाव मुखुब नै मानसिफोरा माने जोङो सिस्टेमखौ एसे सोलायना होबाय दे लोगोफोर माने नै बिदि लाइन जाना जानो गोनां जादों मानसिफोरा बिदि लाइन जाना जानो गोनां जादों खस्थ' होदों जोङो थारमाने हबायाव ओरैनो मानसिफोरखौ आरामाव जाहोआखै आरो बेखौ बिदि जाहोनायनिबो मिनिं दङ दे बे मिनिंखौ उनाव बुंगोन जोङो मा जाहोननि थाखाय बेखौ जाहोनाय जादों बिदि मिथिबाय दा बुंथ'ला ओइ बानाय लायदो जादो सार लाइनाव थाङो बेखेव नोंसोर उन जाबाय Yo, Andrea. Kalau katanya tidak rasa isirkan.
बालागाथिरा दिनै इसोरखो हायासै माथो इसोरो दिनै दे जोबजासिम थाबाय नागिरदों दे थिग दङ थिग दङ थाथाराखै दांलै इसोर थाबायबायसो थादों दा मिथिबाय दा ओंखाम जानो लाइन जादों नै नैबिथिं आरो जोंहा संनाय खावनाय संग्रा खावग्राफोरा नै बिथिं जिरायनानै दङ बेनिफ्राय आरो जोंहा नै बिथिं जानाया नै बिथिं मुखुब जादों जाग्राफोरा बिथिं